हाय लोगोफोर खुलुमबाय साफ्रोमखौ बरायबाय आंनि इउट्युब चेनेलाव नोंथांमोनखौ साफ्रोमखौ बरायबाय आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय बे जाहैबाय हाबा देंखो इन्टारेस्टिं जागोन बियो दा आं बेखौ नटिसन खालामना लाजोबबाय नै नटिसन बायदि फोरोंगोन नटिसनखौ नांगौबा बिहरदो वाट्सएपआव आं हरगोन बे नटिसनखौनो हाबा देंखो बेखौ नांगौबा बिहरदो दे वाट्सएपआव आं हरगोन वाट्सएप नाम्बारा गाहायाव दंखायो आंना नुखायो जायगायावनो दा आं गंसे सिफुं लानोसै सिफुं लाबाय बेखौ दा सोलोंदो आरो जायफोर चेनेलाव गोदान नुनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोफोरनो शेयार खालामना हरदो बयबो रोंलायथोंसै आरो मोजां मोनबा लाइक खालामदो ओमफ्राय आं मोनसे बाथ्रा बुं दे बे बाथ्राया जाहैबाय आं सिफुं फोरोंगासिनो दंना सिफुं खाम सेरजा फोरोंगासिनो दं बे फोरोंनायखौ खायसे मानसिफ्रा बाजायो मानि थाखाय बाजायो आं जेबो मिथिया आं रावनिफ्रायबो थाइसेबो लानानै फोरोङाखै आरो रावखौबो खहा खालामनो सानाखै आं खालि आं जा रोंदों आं सिगाङाव जेसेबां खस्थ' खालामनानै रोंबोदोंमोन फोरोंग्रा गैयैयाव बेबायदिनो आं बायदि रावबो जानाथों होननानै साननानै आं दस्राफोरखौ बिदि रोंहैनायनि भिडिअनि गेजेरजों फोरोंदों बेवहायबो खायसे मानसिफ्रा बाजायो बा मा साननांगौ आं जायखिजाया जिखि बुङा रावनिबो खोथाखौ मानिनाय नङा नोंसोर सोलोंग्राफोर आंजों सोलोंबाय था आंबो नोंसोरजों दं नोंसोरबो आंजों दं जों रावनिबो खोथाखौ मानिया नोंसोरबो सोलों आंबो फोरोंबाय थागोन आं रावनिबो बादा होनायखौ मानिया आं जेरै गोसो ओरै थांगोन आंजों हेफाजाब होदे आंबो नोंसोरजों हेफाजाब होगोन मा हेफाजाब नांगौ सोंना लाबानो जाबाय दा आं बेखौ मेथाइखौ दामसै हाबा देंखोखौ बोरै दामो बेखौ आं एसे दामग्रोनो बोरै जागोन माबा दे खेमथा तालनि इन्टारेस्ट जागोन बे दा बे जाबाय बे माने बाला गुबै सिथायो बिनिफ्राय अन्थ्रा दं अन्थ्राया जागोन दा बिदि जागोन आं बेखौ सिंगेल दामलांबाय दे डाबल दामनांगौ अबेबा समाव बे हाबा देंखो मेथाइखौ बोरै दामा आं बेखौ जोबथारनायाव होगोन दे जोबथारनायाव सुगोन आङो दा दस्राया जेखि बुङा बुंबाय थादो सोलोंबाय थादो आं फोरोंबाय थानोसै दस्राखौ बाद होदो दा बेनि नटिसना जाहैगोन बे सा रे मा भा धा सा फैबाय ओमफ्राय नैबे बे रे मोनसे ना बे रेया मोननै जायो बे ल' टिउन ओमफ्राय नैबे फायाव हाइ टिउन आरो बे सा रे मा फा धा सा बेखौ जायफोर मिथिया डिसक्रिपसनाव दं बेनि लिंकआ बेखौ होनबानो मोनगोन दा बेनि नटिसना ओरैहाय जागोन फा सा सा ता फा सा सा ता फा मा फा फा धा फा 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 बिनि सिफुं ओरै फा सा सा धा फा सा सा धा फा मा फा फा धा फा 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 बे मोनथामजों फा दे ओरै जागोन बे नुदोंना ओरै बे जाहैबाय बे ता ता दा रे ता दा दा रे दा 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 बे जाबाय बेनिफ्राय नैबे फैगोन बे दं पा मा रे मा पा फा मा रे मा पा रे फा मा रे मा पा रे मा पा फा फा मा रे नैबे फा मा रे मा पा रे मा पा पा रे जागोन बे फा मा रे मा पा रे मा
fa fa re pa ma re ma pa re ma pa pa बे जाहैबाय भिडिअआ गोलाव जागोन दे नायलांबाय था गोलावथार देंखोआ ओरै बे थांबाय बिनिफ्राय बे फैबाय पा सा सा पा ता पा मा पा सा सा पा धा पा मा रे पा सा सा पा ता पा मा पा ता सा रे पा ता पा फैगोन दे मा पा पा धा सा रे रेया दे बे हाइटुनि रे मा पा पा धा सा रे पा था रे मा पा पा धा सा रे ओमफ्राय फा था फा ओरै फैसिगोन दा बे जाहैबाय ओमफ्राय बिनिफ्राय नैबे सा रे मा फा मा रे सा सा रे सा रे मा फा मा रे सा रे मा फा मा रे सा दा बे जाहैबाय बे बालाब गुबै थांबाय बिनिफ्राय बालाब बायदि मा होनो अन्तरा फैसिगोन बिनिफ्राय अन्तराया जागोन बिनि नटिसना ओरै मा फा सा रे सा पा ता पा मा रे सा ओरै जागोन ओरै मा फा धा सा रे सा ओमफ्राय नैबे फा था फा मा रे सा ओरै मा फा धा सा रे सा पा था नैबे पा था पा मा रे सा बे जाबाय ओरै ओरै दे मोनफावनो बे जाहैबाय ओमफ्राय बिनिफ्राय सेकेन्डनिया मा जानांगौ फार्स्टनिया सामोन ना सेकेन्डनिया ओरै जागोन बेना सेकेन्डआव मा थाहैगोन बेनिया नटिसना ओरै मा फा था सा रे बे जाबाय ओमफ्राय दाना सेकेन्डआ ओरै जागोन नै ओरै मा फा धा सा रे सा फा था पा मा बेखौल' दे सुरखौल' थुदो माखौ ओरै मा फा था सा रे सा फा था पा मा ओरै बे जाबाय ओमफ्राय बिनिफ्राय फैसिगोन बे फैगोन बिनि नटिसना ओरै सा मा रे सा मा सा फा था पा मा रे सा ओरै
ma re sa ma sa fa ta fa ma re sa बे जाबाय बे जाबाय ओमफ्राय सेकेन्डनिया मारे स्टेना बे सिगांनिया सा दा सेकेन्डआ ओरै जागोन एखे दे खालि लास्टनियाल' उल्था जागोन बे सा ma re sa ma sa fa ta fa ma सेकेन्डनिया मा दे आरो बे सेकेन्डनिया बोरै सा ma re sa ma sa fa ta fa ma बे फैबाय सा ma re sa ma sa fa ta fa ma बे दे बेखौ गिदिंबाय थाबानो जाबाय ओरै जागोन बे आं बेखौ खनसे जोबथारनायाव खनसे सुनोसै बिनि सुरा ओरैबायदि जागोन बेबायदि जागोन दे बिनि सुरा लास्टआव बेबायदि दा माबायदि मोनखो कमेन्टआव होदो आं फोरोंनाया माबायदि जायो मोजां जायोना जाया आरो माबायदि फोरोंबावनांगौ साबसिन फोरोंबावनांगौ ना बेबायदि फोरोंनायजों जायो खिथालायदो ओमफ्राय मा आइटेमखौ फोरोंनांगौ कमेन्टआव खालामदो आंनि नै बे नटिसन दे बे नटिसनखौ मा होनो बिहरबा